हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय हादोरनि साफ्रोम आइजो बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैदों मोनसे जोबोरै गिदिर खौरां मानोना हादराव सोलिगासिनो दङ नैथि खेबनि थाखाय प्रधान मन्त्रि उज्जवला आस'ननि एलपिजि गेस राननाय हाबाफारि बे नैथि खेबनि गेजेरजों भारतनि 1 कोटि आइजो बिथांमोनखौ बे आस'नियाव लाखिनाय जागोन आरो बैसोर 1 कोटि आइजो बिथांमोननो थाइसेबो रां होनाङै थामहिनबा बेसेन होनाङालासे गाहाय मन्त्रि उज्जवला आस'ननि गेजेरजों गेस सिलिन्डारजों लोगोसे स्ट'भबो होनाय जागोन। बेजों लोगोसे इन्सुरेन्सनि सुबिदाबो थागोन होननानै मिरु सरकारा मोनथिनो होदों। स' बिदिब्ला माबोरै एप्लाइ खालामगोन माबोरै मोनगोन बेसेबां इन्सुरेन्सनि सुबिदा थागोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। हादरनि गोबां ओनसोलफोराव मिरु सरकारनि नैथि खेबनि थाखाय एलपिजि सिलिन्डार राननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। फोरमायनाय बायदिब्ला बे नैथि खेबनि राननाय हाबाफारियाव हादोरनि गासै 1 कोटि आइजो बिथांमोना बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। सिगांनि गिबि खनसेयाव बेनि थाखाय एसे बिबांनि रां लानाय जादोंमोनब्लाबो नाथाय बे खेबाव थाइसेबो रां लानाय जानाय नङा एबा रावबो लानो हानाय नङा होननानै मिरु पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस मन्त्रि रामेश्वर तेली बिथाङा फोरमायनानै होयो। बेल' नङा मन्त्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे सिलिन्डारजों लोगोसे साफ्रोम आइजोनो 2 लाख रांनि इन्सुरेन्सनि सुबिदाबो थागोन होननानै फोरमायो। फोरमायनाय बायदिब्ला बे प्रधान मन्त्रि उज्जवला यजना 2.0 नि गेजेरजों जायफोर आइजो बिथांमोना सिगांनि खनसेयाव मोनदोंमोन बिथांमोनाबो बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन होननानै बुंदों। स' बिदिब्ला होनो गोनां गेसनि बिबाङा जोबोरै खम बेखायनो गोसो गोनां आइजो आरो गोरिब सुबुंफ्रा थाबैनो अनलाइनाव एप्लाइ खालामनानै लादो। बेनि थाखाय नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों आर'जलाइ गथायनो नांगोन होननानै बुंदों आरो बेनि थाखाय नोंथांमोना गाव गावनि मबाइलजोंनो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनायनि भिडिअखौ सिगाङावनो नोंथांमोननो फोरमायनानै होखादोंमोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव आं बेनि लिंकखौ होनानै दोनदों। मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।